जेरावबो बान्था दं जाहैबाय मोदोमावबो जिउआवबो संसारावबो आरो सोरगोआवबो प्रेज द लर्ड आं होननो साननाया बेखौसो दहाय जेब्ला जोंनि बिथाङा बारग' चेयारमेन मोनो बै कमिटिनि बिनि हिस्टरिनिफ्राय 2016-17 निफ्राय दिनैसिमाव इसोरा जिखौहाय मावदों आरो माब्रै आफा इसोरा दिनै बयबो अन्थाइ थाइसे थाइसे लानानै होथेनायनि गेजेरजों दिनैसिमाव माबायदि इसोरा मावदों बिनि खोन्थानायनिफ्राय आं बेखौसो दिनैहाय ओरैबायदि बुंनो लुबैदों बेयाव जों फैनाया जों आफा इसोरखौ आरोबावनो नोङो प्रटेक्सन होनांगौ बा बे दैखौ होबथानांगौ होननानै बुंनो होननानै सानाखिसै आं नाथाय इसोरा खारन बै समावनो नोंथांमोना जेब्लानोखि बे दै बानानि थाखाय जेब्ला इसोरनो गाबफैदोंमोन इसोरा बे समावनो मावखाबाय बे समावनो नोंथांमोननि बे जायगाखौ बियो दिनै बादा होना दोनखाबाय प्रेज द लर्ड दा दिनै बोसोराव खेबसे खेबसे बे जायगायाव फैनानै नोंथांमोननि मावनांगौआ इसोरनाव गाबबाय थाफैनाय बिनाय नङा नाथाय आफा इसोरखौ जोंबो फैनानै हामबायसै आफा इसोर नों जोंखौहाय बासायनायनि थाखाय नों दिनै बे दैखौ नोङो बादा होनानै दलद दोननायनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनो प्रेज द लर्ड दा जोंनि मावनांगौआ बिसोर बेखायनो बे माथाइनि जेखौ नोंथांमोना आंनो बाइबेलखौ फरायनो थाखाय हरदोंमोन टिमखौ लानाय जादों बे टिमनि बिसयावनो जों नायब्ला नुयो नै जोङो जेब्ला बाइबेलखौ 23 निफ्राय फरायबोगोन जों बेवहाय मा जामारदोंमोन सागोराव बेखौ जों नायब्ला नुगोन नाथाय भट मोनसेयाव बेखौनो होनो जाहैबाय बे घटनाखौ नुनानै मानसिफ्रा सोमोनांनानै होनदों माबादि मानसि जाखो बिलाय बारफ्राबो सागोराबो बेखौ मानियो थारमाने जेब्ला नैबे घटनाया जादों जाहैबाय मा होनो आफा जिसु ख्रिस्ट जेब्ला मोनसे जायगायाव थाङोमोन बे समावहाय बिनि सेलाफ्राबो जिसु ख्रिस्टजों ज' थांफादों जेब्ला ज' थांबाय नावआव गाखोबाय नावआव गाखोग्रोमोनैनो जिसुआ बियो गेलेमनानै उन्दुदों होननानै बुंदों आरो बे नावआ थांबाय थाबाय बे नावआ अर्थात दैया जोङो बे सागरनि दैखौ जों बयबो मिथिगौ सागरनि दैयाव जेब्लानोखि नावआव गाखोदोंमोन खेबसे आरोबाव जों घटनाखौ गोसोखांनो हायो पिटारा जिसुजों लोगो लानो सागोराव थाबायदों होननानै बुंदों नाथाय पिटारा जेब्लानोखि जिसुजों थाबायलांदोंमोन बियो जिसुखौ नुहुरनानै बे समावहाय बे थाबायनो हादोंमोन खिन्थु जेब्ला पिटारा सागरनि ढौखौ बियो नायबाय लोगो लोगो बियो सागरावहाय गब्र'दों होननानै बुंदों बे समावहाय पिटारा होनदों जाहैबाय प्रभु नों आंखौ अनखांदो लोगो लोगो जिसुआ बेखौ दैखांदों आरो बे सागरनिफ्राय बासायदों बेबायदिनो नैबे घटनायावबो जेब्ला सागराव नावआ जावलांदोंमोन बे समाव जिसुआ उन्दुलांदोंमोन बे समाव गोबारै बारहुंखा फैदों बारहुंखा फैनानै जेब्लानोखि नावआ बेलथायनोसै बे समाव बिनि सेलाफ्रा गाबख्रावनानै जिसुखौ हब्रादों ओ जिसु नों जोंखौ बासायदो गावसोरजों लोगोसे जिसुआ जे थानानै गोबां रोखोमनि सोमोनांथाव हाबा खामानिखौ बियो मावबोखाबाय बेखौ नुब्लाबो खिन्थु बे जिसुनि सेलाफ्रा बेजों थाफानायाव बिसोरो गिख्रंनानै जिसुनियाव बिसोरो गाबज्रिदों जेब्ला जिसुना गाबज्रिबाय जिसुआ फैनानै बिसोरखौ बुंदों ओरैबायदि होनदोंखि ओइ इसेल' फोथायग्राफोर मानो गिदों नोंसोरलाय दलद था होननानै जिसुआ बुंनानै बे बारहुंखाखौ बियो दम होनानै बा बारहुंखाखौ बियो दाद्रि होनानै बियो सिरि दोनदों आरो बेवहाय जों नुबाय बिनि मावनायखौ जेब्ला नुबाय बारहुंखा नाव बेलथायनोसैयानो जेरावहाय थाबथाबाय बेखौ नुनानै जिसुनि सेलाफ्रा बेखौ आरोबाव सोमोनांदों मा रोखोम मानसि जाखो बिलाय जे बारफ्राबो बिनि खोथाखौ लायो बारफ्राबो बिनि बाथ्रा बायदिनो थाबथायो होननानैहाय नैबे खामानियाव जोङो जिसुनियाव मोननै बिसयखौ जों नुयो मोनसे जाहैबाय मा होनो पावार एन्ड अथरिटि अर्थात जिसुआ जे इसोर बिनो जे सोरजिगिरि आरो बे गाव सोरजिनाय बे गासै बुहुमनि सायाव बेहा गोहो दं आरो बिनाव बोलो दं ओमफ्राय बियो मावनो हानाय बिनावहाय क्षमता दं बेखौहाय बियो
बे समावहाय दिन्थिनाय जादों नाथाय मोनसे जोङो रुजुना नायनि दै जिसुआ बेयाव मालाबाबो बिसोरखौ ओरै होनाखै ओइ नोंसिनि फोथायनाया बोरो माथो फोथायनाया गैथाराब्रा नोंसोरलाय होननानैहाय जिसुआ बेखौ बुङाखै खिन्थु मा होनदों ओइ एसेल' फोथायग्राफोर थारमाने बिसोरनाव फोथायनाया दङ फोथायनायालाय दङ खिन्थु बिसोरो एसेल' फोथायदों थारमाने बेखौ जेब्ला जों रुजुनानै नायो जोंबो दिनैहाय जों रुजुनानै नायनो हायो गावखौहाय येस दहाय जों फंबाय प्रिमलनिफ्राय जों बेखौ खोनाबाय मा ग्रिटिंसआव जे जों फोथायनानै दिनै फैदों येस जों दिनै बे हाग्रायाव बे दैलामबारियाव इसोरखौ बाख्नायनो फैनाया जोंनाव फोथायनाय दंखायसो जों दिनैहाय बेयाव फैदों नङा होमबा फोथायनाय गैयाला जों रावबो फैया नाथाय मा साइजनि जों फोथायनानै फैदों मानो होनोब्ला जों मिथिगौ नैबे एप्रिल जोबब्लानो मे मासनिफ्राय अखा हानोसै बे मे मासनिफ्राय जुलाइ आगष्टसिम अखा हागोन निश्चय जोंबो फैनाया सिन्था खालामनानै फैदों अ आफा इसोर अखानि बोथोरा फैनोसै हनै एप्रिल दान जोबब्लानो अखा हानोसैलाय अखा हाबायथाय बाना जाखानोसै बाना जाबायथाय बे दैया जोंनिजों फैयोब्ला दिनैहाय जोंनि बे गासैबो मालिबिथा एरियानि नोंनि बिसाफोरनि न' बांफ्रा नस्थ' जासिगोन बे जोंनि मोनसे गिनाय राइट जोंनाव मोनसे साननानै फैदों बे अखा हायोब्ला अखा बाना फैबावोब्लानो जोंनि गामिया धंस जागोन बेनिखायनो जों ज'यै हाजो खाथियाव जों इसोरनो प्रार्थना खालामहैनि जों हमथानि थारमाने जोंनाव फोथायनाया मा जोंलाय रायलायब्ला बुंगोन 2017 सनाव प्रथमबारनि थाखाय जेब्ला जों अन्थाइ लाना प्रार्थना खालामहैदोंमोन बे समावनो आमेन होननायजों लोगोसेनो दिनैहाय दैया फैखायाखसै भुटाननि मानसिफ्राबो सोमोनांदों जोंनि मेगनजों नुबाय बेबायदि जों टेस्टिमनि होलायबाय खिन्थु अब्लाबो दिनै जों बेवहाय नुजाफैनायनि खारनाव जों गावखौहाय दसे बिसार खालामनि आं माबायदि फोथायनानैबो फैदों ना आं ओरै होननानै फैदों नामा कि ओहो इसोरा 5 बोसोरनि सिगां 2017 सनावनो दैखौ बियो होबथाखाबाय बे दैया माब्लाबाबो फैले मानोना जिसुनि मावनाया खेबसे मावबायथाय बियो आरो बेखौ मावफिननांगौ बियो गैले प्रेज द लर्ड जायखौ जों नै बावैसो दाखालि गुड फ्राइडेआव नुनो हाबाय जेब्ला जिसुआ क्रुसाव थैदों 7 बार खोथा बुंनानै थैदों होनना बुंदों जोबनायाव बियो नायगंनानै जिउ हरनायनि सिगां बियो मा होनबाय गासैबो मावफुंजाजोब्बाय थारमाने जिसुनि मावनाया आद्रा नङा अनजाग्राफोर जिसुनि मावनाया दिनै एसे मावबाय गाबोन एसे बिबावनांगौ ओरैबायदि नङाखि जोंनि फोथायनाया बै समावहाय एसे थाबथादों एसे दंबावो प्रार्थना खालामिनि दे इसोरा थाबथा होथों होनना नङा दिनै जों फोथायनि इसोरा बै 2017 सनाव जेखौनोखि बान्दोखौ बियो रानहोखाबाय दैनि लामाखौ बियो सोलायबाय बे दिननिफ्राय दिनैसिम जेरै दैया फैयाखै अरायबो बियो थाबाय थागोन प्रेज द लर्ड बेबायदिखौसो दिनै जिसुआ जोंनि फोथायनायखौ नायनो लुबैदों अनजाग्राफोर नाथाय जों मानसिखाय फोथायनाय दंब्लाबो जोंनाव इसेल' फोथायनाय होननानै मान बुजादों मिथिबायना सोर गोसोआव दं लाजारुसखौ जिसुआ बिराद अनो होननानै लाजारुसनि बिब'फोर साबसे दं होनदोंमोन मारियाम आरो मार्था जिसुआ लाजारुसखौ बिराद अनो बिसिनि न'खराव बियो थांबाय थायोमोन जेब्ला लाजारुसआ थैबाय जिसुनो खोन्थानाय समाव जिसुआ लाजारुसआ थैबाय होनना खोनानानै सानब्रै गोसो जाना थाबावदों बियो थाब फैयाखै अब्ला जिसुआ फैगौमायनि हाखराव फबनानै सानब्रै जाबाय जेब्ला जिसुआ सफैबाय बिनि बिब'फ्रा बुंबाय खारलाना बुंबाय जिसु हाबाब नों जुदि जोंजों दङमोनला जोंनि अनजाथाव लाजारुस फंबाया थैथारनाय नङामोन दिनै नों गैयिनि थाखाय थैबाय होननानै खिन्थु जिसुआ मा होनदों आं बेखौ फोजानो फैदों जेब्ला थांबाय जिसुआ सोंदों लाजारुसखौ बहा फबदों होननानै बे समाव खोन्थाहैदों नै नायदो दे अन्थाइया बोखारदो होननाय समाव बिनि बिब'फ्रा मा होनदों मिथिगौ जिसु बिराद मोनामबाय इयो सानब्रै मानि जाबाय होननानै बुंदों ओमफ्राय बुंबाय नै थैखाबाय बियो सानब्रै मानि जाबाय होनना नाथाय जिसु होनदों थैनायनिबो आं इसोर गोथैफोरनिबो आं इसोर बे समावहाय बिनि बिब'आ मा होनदों मिथिगौ जिसु जों मिथिखागौ माने फोथायनाय दं खोनासंनाय मारियामनि फोथायनाया माबायदि जों फोथायो प्रभु जोंनि फंबाया थैब्लाबो
नों जेब्ला देनां जोंखौ लांनो फैगोन बियो हाखरनिफ्राय सिखांनानै नोंजोंहाय नुजाहैगोन नोंजों थांगोन होननानै बे बुंदों खिन्थु जिसुआबो मा होनदों मिथिगौ फंसे बाथ्रा बियो ओरै होनदों नै आं नोंखौ होनाखै होनब्ला आंनो गोथां आरो आंनो गोथैफोरनिबो इसोरा होननानै जे नोङो जुदि फोथायोब्ला दानो नोङो इसोरनि सोमोनांथाव खामानिखौ नुनो मोनगोन प्रेज द लर्ड हालेलुया नै अनजाग्राफोर नैबे बाथ्रायावसो जों फैनि जिसुआ बुंदों मा मारियाम आरो मार्थाखौ जुदि नोंसोरो फोथायोब्ला दानो नोंसोरो इसोरनि महिमा गोनां खामानिखौ नुनो मोनगोन जाय फंबायखौ बिसोरो सानब्रै जाबायमोन फमान दोनदों बे फंबाया जेब्ला जिसुआ गाबज्रिबाय मोदोम गेसावनिफ्राय बियो आसरित भाबै गोथाङै बियो नुजाफैबाय प्रेज द लर्ड अब्ला जों बेयाव नुनो हायो जे जिसुनि मावनाया इनस्टेन्ट आरो जेखौ जिसुआ मावखाबाय बियो खननै खनथाम मावनाङा बेनिखायनो अनजाग्राफोर जों बो फैनाया दिनै जों इसोरनियाव जों नाहरनि आरो जों जेब्ला एग्जामपोल लाबोयो मिसर देशनिफ्राय जेब्ला इजराइलफोरखौ मजेसनि गेजेरजों दैखौ बोदोंमोन बे दैखौ बोनाय समाव गोजा सागोर खाथियाव सफैब्ला दानो मा जाबाय फारावा बिसोरो ओरै सानबाय हाबाब बे इजराइल जातिखौ जोंलाय मानो थुनुखोब्रा जोंनि थाखाय बिल्डिं न' लुग्रामोन बिसोरो जोंनि खामानि मावग्रामोन होसोलांदिनिलाय होननानै बिसोरो होसोबोफिनदों नै दानो बे हमना लादो बे सागोर हौरै बारनै खानान रायजो बारलांनांगौ मिसर देशा ओरै फैबाय दा जों बेयाव दं दैया सागोर जोंनि सिगाङाव बिराद गिदिर सागोर जायखौनोखि बारनो हाया बे समावहाय दाने उनजों नाहरनोब्ला नुबाय फाराव राजाया सान्थ्रिफोरखौ लानानै इजराइलफोरखौ सिथारजोबनो थाखाय फैगासिनो दं बे समावहाय बे माने इजराइलफ्रा मजेसखौ मा रायदों मिथिगौ नै मजेस मानो नोंनो बिदि खालामखो मा जोंखौ फबनो थाखाय मिसराव जायगा गैयामोन नामा नोङो जोंखौ दैलां बारियाव लाबोना बुथारनानै गोदाव सोराव खालामजोबनोसै हाबाब जों नोंखौ बुंखादोंमोन नों थांदो जोंबो थागोन होननानै मानो नों बिदि खालामखो बे समावहाय मजेसा मा होनदों आं फरायनि दै फरायगाना जों नायनि ओंखारलांनाय सुइज'यधाय 13 जों फरायब्ला बेयाव नुनो मोनगोन माने जेब्लानोखि मिसर देशनि फाराव राजाया जेब्ला फैफिनदों होसोबोनो थाखायहाय बे समाव मानसिफ्रा गिख्रंजोब्बाय अथ'स' मिसर देशआव 10थासो सोमोनांथाव आफा इसोरा मिसर देशआवहाय इजराइलफोरखौ बायख'नो बियो सोमोनांथाव खामानिखौ मावखादों ओमफ्राय बिसोरो नुखाबाय इसोरा सोमोनांथाव होननानै नुदों अब्लाबो जेब्ला अलखदाव फैबाय मोनसे गिलु बालु जाथाय जानोसै बे समावहाय बिसोरो इसोरनि बोलोखौनो बावगारस्रानानै बिसोरो रागा जोंदों मा होनो मजेसनि सिगाङाव दा बे समाव मजेसा मा होनो खोनासंनाय अनजाग्राफोर मजेसा बुंफिनबाय दागि दाद गसंदो फोरबोआ नोंसोरनो लागै बासायनायनि खामानि मावनायखौ नोंसोरो दिनै नुनो मोनगोन मानोना नोंसोरो दिनै जेखौ नुनो मोनदों बे मिसरारिखौ माब्लाबाबो नुनो मोनफिनबावनाय नंलिया फोरबोआ गावनो नोंसोरनि लागै दावहा नांगोन नोंसोरो निजोमै थादो प्रेज द लर्ड हालेलुया जों बयबो बुङो हालेलुया प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड मजेसाबो मा होनदों जाहैबाय दागि दाद गसंदो गोम गोम जादो गसंथादो मानो गिदों माखौ गिदों दागि जाय जाथायखौ नोंसोरो दिनै नुदों एबा जायफोर जे मिसरनिफ्राय फाराव राजाया जोंखौ नस्थ' खालामनो सिथारनो थाखाय बिसोरो होसोबोदों दिनै नोंसोरो बिसोरखौ आर नुबावनाय नंलिया माब्रैनि खारन इसोरा दिनै जि जाथायखौ जोंनि जिबनाव मावगोन बिनिफ्राय जों बिसोरखौ नुनो मोननाय गैया जोबनो मा होनदों गोलावथारखौ आं फरायलांनो गोसो गैला जेब्ला बिसोरो गाबख्रावजोब्बाय प्रार्थना खालामबाय इसोरनो हब्राबाय आफा इसोरा मजेसखौ हमबाय ए मजेस नोंनि लावथिया सागोराव गार बिराद गिदिर सागोर बे सागोरा ओरैबायदि सागोर नों नावजोंबो बारनो हाया नोंहा नावबो गैया नों बेखौ बारलांनानै मिसर देशनि सुथ्रजों नों बेखौहाय बासायनो थाखाय नोंहा रैखा गैया
ओरैबायदि जोबथा स्टेशनाव फैबाय दिनै नोंथांमोना जेरै गिदों बे गिलु बालु भुटाननि दैया जुदि मालिबिथा एरियायाव खोबजोबनांगौब्ला जों बहा थांनो जोंनि मोसौ मोसा मा जागोन जोंनि न'आ मा जागोन जोंनि गय बागानफ्रा मा जागोन फिसा फिसौआ माब्रै जागोन जों बबे रायजोआव थांनानै मोनजाहैगोन गिख्रंनाया नोंथांमोननि बे जेरै मिसर देशनि फाराव राजा होसोबोनो इजराइलफ्रा गिदोंमोन बारलांनो हाया रैखा गैले बे समाव आफा इसोरा बुंबाय मजेस नोंनि लावथिखौ दैयाव होदो जेखौ मेगनजों नुफेराखै जेखौ सानब्लाबो सानख'नो हाया सागोर दै सिमा गैया बबेनिफ्राय बबेसिम गोलाव गुवार बे समाव आफा इसोरा मजेसखौ लावथि होनो थोननाय लोगो लोगोनो दिनै बे दैया लामा जादों गोरान जादों आरो बे इजराइलफोरखौ बे सागोरनि गोरान दैजों बिसोरखौ बायख'दों जेब्ला बायख'नानै आलदाङाव सहैबाय अब्ला इसोरा मजेसखौ होनफिनासै नोंनि लावथिखौ दैयाव हरफिनदो जेब्लानाखि मिसरनि सुथ्रफ्रा मिसरनि आर्मि फाराव राजाया आर्मिखौ लानानै जेब्ला होसोदों सागोर गेजेरसिम जेब्ला बिसोरो इजराइलनि राननाय लामाजों थांफाबाय थानाय समाव लावथि होनायजों लोगोसे दैया फैनानै गासैखौबो बिसोरखौ सारजोबनानै बे दिननिफ्राय मजेस अर्थात बिनि मा होनो इजराइल जातिखौ बे समावहाय रैखा खालामदों आरो बिसोरो थानो हायैनि जेब्लानाखि आलदाङाव सहैबाय बिसोरो मेथाइ दामनानै मोसानानै रंजादों होनना बुंदों प्रेज द लर्ड हालेलुया दिनै नोंथांमोननि बे मालिबिथा एरियानि बिसासि नोंथांमोना दिनै नोंथांमोननि मावनाया देरहाखाबाय जिसुआ बेखौ मावखांखाबाय ओरैबायदि नङाखि नोंथांमोना फैनानै आफा इसोरनाव गाबबाय थाबावनाय नङा नाथाय जों खुसिनि मोदैजों रंजानायजों जों जिसुखौ बुंगोनसो आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों मा सोमोनांथाव जि दैया जोंनाव फैथारबायमोन बे दैखौबो नोङो गुबुनजों थांहोबाय बिनि देरसिन जोंनो मा नांबावगौ नोंखौ फोथायनोलाय होननानै जों रंजानानै जों रोजाबै आफा इसोरखौ जों बाख्नायनो हायो प्रेज द लर्ड बेखौसो जों दिनैहाय मावनांगौ अनजाग्राफोर मानोना जिसुनि खामानि मावनाया जिसुआ जोंनो जेखौहाय गहोबाय बियो आरो माब्लाबाबो जों बेखौ सानफिननांगौ गैया लोगो लोगोनो जेब्ला मार्था आरो मारियामखौ बुंदोंमोन जे नोंसोरो दानो जुदि फोथायोब्ला दानो नोंसोर इसोरनि आश्चर्य हाबा खामानिखौ मावनायखौ नुनो मोनगोन सानब्रै जाबाय फबनानै दोननाया सानब्रैयाव मानसिया मा जायो मोनामगोन सेवजोबगोन नाथाय जिसुआ दिनै बेखौ बोखांफिनदों बेनिखायनो अनजाग्राफोर दान फोथायोब्ला जोङो जुदि एसेल' फोथायनाय नङा नाथाय जों इसोरनियाव अर्थात जिसु ख्रिस्टखौ आफा इसोर नों जोंनि थाखाय मावखाबाय होननानै जेब्ला जों फोथायगोन इसोरा बुंगोन येस मालिबिथा नोंसिनि फोथायनाय बायदि आं दिनै मावबाय आं माब्लाबाबो नस्थ' खालामले ओमफ्राय एसे गोसोखांनि जोबनायाव आब्राहामा इसोरजों जादलायदों होननानै बुंदों सदम आरो गमरानि थाखाय सदम गमरानि जायगानि मानसिखौ आफा इसोरा सिथारजोबनो बुथारजोबनो प्लान लाबाय नाथाय इसोरनि मानसि दंमोनबो सासे जायखौ आब्राहाम होनदों बाइबेलाव होनदों जिखुनु खामानि मावा मानो इसोरा आब्राहामनो खोन्थायालाबा बे मावा बेजों जों मिथिनो हायो अनजाग्राफोर बिसासि मानसि गावनि बिसासिफोरनो बियो दिन्थिग्रोयो खोन्थायो दिनै नोंथांमोननो दिन्थिनायखाय खोन्थानायखायसो दिनै बे जायगायाव फैनानै प्रार्थना खालामफैनो हादों आफा इसोर दैबानाखौ हमथानांगौ मिथिखागौ मानोना इसोरा नोंसोरनो खोन्थादों प्रेज द लर्ड जेब्ला इसोरा बुंबाय सदम गमरानि मानसिफोरखौ बुथारजोबनोसै आब्राहामा थांना बुंबाय हाबाब इसोर सदम गमरा होमब्लाखि नोंनि बिसासि गैथारा ना गुबुनफ्रासो जेनेबा गाज्रियानो जाबाय नोंखौ फोथायले हा नोंनि बिरुद्धि मावग्रा जाबाय जुदि बे सदम गमरायाव 50 जनसो बिसासि मोनबायलायनो 5000नि गेजेराव 50 जनसो बिसासिफोर मोनबाय जेब्ला नों 5000 मानसिखौ नस्थ' खालामगोन होमब्लाखि नोङो बे नोंनि बिसासि 50 जनखौबो नों नस्थ' खालामफागोन नामा आफा इसोरनो सोंदों अब्ला इसोरा बुंदों हाब नंगौ नामा दे बिदिब्ला बे सदम गमराखौ 50 जननि जिबनखौ अननानै आं नस्थ' खालामले
दाने आब्राहामनि मुस्किल जाबाय बोरैबा नागिरना 50 जन मोननाला सानफिनलायबाय दाने आब्राहामा बिराद सालाक बिबो लोगो लोगो दाने मोनलायबाय इसोराखौ बे मिथिखागौ नालाय अनग्रा दाने मा होनबाय नङा इसोर आरो सोंबावनोसै आं गाज्रि दामोन मा होनखो बोरैबा नागिरना 50 जन मोनाखिसै आं 40 जनसो मोनबायलायनो बिराद बिश्वासि मानसिफोर बे 40 जननि माने गासैबो मानसिफोरखौ 40 जनजों लोगोसे नों बुथारफागोन नामा नोंनि बिश्वासिखौबो दाने इसोरा आरो होनबावबाय नंगौ नामा 40 जन दे होमब्लालाय 40 जननि थाखाय आं दोनगोन आरो आब्राहामा इसोरजों दाम दर होनाय बायदि रायलायगासिनो दाने आब्राहामा गिबावबाय इसोराथ' होनबाय नालाय 40 जन नों जुदि मोनोला आं सिथारना दे जाबाय साननांबा 40 जना मोनना मोना लास्टआव आब्राहामा होनबावबाय हे इसोर गाज्रि दा मोनसेरा आरो सोंबावनोसै आं बोरैबा 30 जन मोनला इसोरा होनबाय होमब्लाबो आं सिथारा बोरैबा 25 जन मोनोब्ला अब्लाबो सिथारलेले दे जोबनायाव लास्टआव आब्राहामा आफा इसोरखौ बियो मिथिनानै सिनायनानै बेखौ फोथायनानै जोबनायाव मा होनबाय जुदि 10 जन मोनब्लालाय दे जाबाय नोंनि खोथा बायदि 10 जन मोनोब्लानो आं आरो बेखौ नस्थ' खालामले प्रेज द लर्ड हालेलुया दिनै नोंथांमोननि मालि बिथायाव खैजन बिश्वासिफोर दं दहाय जों खोनानो मोनदों बे मालि बिथानि एरियानि गासै ख्रिस्टानफ्रा बिश्वासिफोरजों प्रेज द लर्ड हालेलुया आरे बाबा बे 10 जननि थाखायनो जुदि सदम गमरा दुनियानि जोबथा गाज्रि जायगाखौ जुदि इसोरा नस्थ' खालामले होननानै बुंदोंब्ला दिनै बे मालि बिथा एरियानि एसेबां मोजां समायना रमायना इसोरखौ फुजिग्रा बिश्वासि ख्रिस्टानफोर दङ बेयाव बोरै इसोरा दैबानाजों नस्थ' खालामगोन आखाइ खबदो प्रेज द लर्ड हालेलुया बे इसोरा अनसुला इसोर जुदि सदम गमराखौ 10 जननि थाखाय जुदि बियो रैखा खालामदोंब्ला बे नोंथांमोननि मालि बिथा जायखौ आं दहाय होनबाय मोनसे बियो एडेन बागानफोर बायदिल' एडेन बागानाव आफा इसोरा संसारखौ जागायदों बे एडेन बागानावनो आफा इसोरा अखानाय फुंनि बेलासिनि बेरायफैयोमोन इसोरनि बागानमोन जेब्ला सैताना बुरखायनानै इसोरनिफ्राय मानसिखौ सेना लांदों इसोरजों आरो मानसिजों थांलाय फैलाय गैया होननानै जाना थादों बे एडेन बागानखौ दिनै आफा इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों दिनैहाय लुखांफिनदों प्रेज द लर्ड बे नोंथांमोननि जायगाया दैलामबारि जानायखाय दिनै दैलामबारिया अर्थात दैया नस्थ' खालामदोंब्लाबो दिनै आफा इसोरा नोंथांमोननि बे प्रार्थना बिनायजों नोंथांमोननि बे इसोरखौ बाख्नायनायजों दिनै बेयाव ज' खौसेयै गोसो मोनसे जिउ मोनसेयै आर'ज खालामनायजों दिनै आफा इसोरा बे एरियाखौ बोर गोनां खालामगोन आरो बे बासायगोन मा होनदों जाहैबाय सोरबा जुदि बिराद गिदिर साथा लाबोदोंब्ला हनै गिदिर गिदिर साथा हमदों सान्दुंनिफ्राय बासायजानो साथाखौ नों जेब्ला गिदिर हमो नोंनि साथा सिङाव जायनो थांगोन बियो सायखंबो मोनगोन अखा हादोंब्ला बियो सिजानो गगोन अनजाग्राफोर दिनै बे मालि बिथा एरियायाव खय एकजन जायफोरा दिनै दङ बे बिश्वासि ख्रिस्टानफोरनि थाखायनो दिनै गुबुन अबिश्वासि गुबुन फोथायारिफ्राबो दिनैहाय फोथायग्राफोरनि सायखङाव थाफानानै बिसोरो दिनै इसोरनि आशीर्बादखौ मोनफादों प्रेज द लर्ड हालेलुया हालेलुया सिन्था खालाम 10 जन बिश्वासिनि जनै 5000 थानिबो बारा जानो हागौ सदम गमरानि मानसिफोरखौ दिनै इसोरा अननानै दोनदोंब्ला दिनै बे मालि बिथा एरियायाव इसेबां गोबां बिश्वासिफोर दिनै थानायाव मानो दिनै इसोरा खोनासङा जागोन इसोरनि आशीर्बादा नोंथां आरो जों बयनिबो जिबननिफ्राय बियो ओंखारनानै खामानि मावगोन बेनिखायनो अनजाग्राफोर जों मोनसे खोथाखौ सिन्था खालामनि ओमफ्राय जों एसे साननि दहाय जों इन्टारडिनोमिनेसन होनदों हयथ' जानो हागौ जोंथ' गोरलैनिफ्राय मिथियो बे बागमारा मालि बिथाया फ्राय रिजार्भसोमोन नङा होमबा बे रिजार्भआव बहानिफ्राय फैयो सोरबा उदालगुरि सोरबा ढेकियाजुलि सोरबा क'क्राझार सोरबा बहानिफ्राय ज' खारबोयो रावजोंबो सिनायलायै आरो बे जायगायाव मिलायनांगौआबो सहज नङा नाथाय दिनै नोंथांमोना बे दैबानानि गेजेरजों आफा इसोरा दिनै नोंथांमोनखौ मा बेप्टिस्ट मा लुथार मा केथलिकफ्रा ज' फैदो
जिउआव मोनसे ज' जानानै आंनि खाथियाव गाबफैदो आंनि खाथियाव नोंसोर फाख्ला खालामफैदो नाय नोंसोर प्रमान नाय आं नोंसोरखौ अनो ना अना बे दैबानानि गेजेरजों नोंथांमोना दिनैहाय इसोरनि सिगाङाव खौसे जानो थाखाय मोनसे बे लामाबो जादों प्रेज द लर्ड जुदि दैबाना गैयामोनब्ला जुदि सैनांगौआ गैयामोनब्ला सोरबा सोरबा होननायसिमोन नोंसोर हाजार जुजि जोंनि BBC ने गिर्जाया देरसिन बांसिन नोंसोरखौ मल'गाबनो हायो जोङो हा बा सोरबा होनोसै नङा जों लुथारेनफ्रा गोख्रोंसिन हा सोरबा होनोसै नै जोंनि केथलिकफ्रा देरसिन सोरबा होनोसै जों NLCया इदिसिन ओमफ्राय दहाय मोनसे माबा गाबज्रिबावनाय नुबावदों आं मा होनो ICBC IBC नि होननायसोलाय नङा ख्रिस्टानफोरनिफ्राय गुरग'नाया जोंसोरसो हा दिनै गोबां मानसिसो दा आसि थुलायनाय नों साबसिन आं साबसिन जोंनि दंसिनो नोंसिनि गैसिना जों मानसिफ्रा बेबायदि खिन्थु दिनै इसोरखौ जों मोनसे बिसयजों हामबाय होनो गोनां जे दिनै बे भुटान बर्डाराव प्रार्थना खालामनायनि गेजेरजों दिनै गासै गिर्जारिनि फोथायारिफ्रा रावखौबो राव नेवसिलायालाबा रावजोंबो राव गेदेर गोलै होना लाबा उन सिगां होना लाबा दिनै खौसेयै इसोरनि सिगाङाव फैनानै आफा इसोरनि सिगाङाव जोंनि इउनिटि खौसेजों इसोरनो गाबज्रिनायखौ दिनैहाय मोननो हादों प्रेज द लर्ड आरो जिहेतु आं बिराद मोजां हामबाय होननानै बाख्नायो दासिमबो आङो भुटान प्रेयाराव थाहैनो मोनाखै अबयसे जोंनिफ्रायबो भुटान प्रेयार खालामबाय BBCया प्रथमनिफ्राय खालामदों दा बेफोरो जोंनि थाखाय जोबोद मोजां इसोरा दिनैहाय बिसासिफोरनि प्रार्थनाजों बिसासिफोरनि खावलायनायजों जुदि सदम गमरा बायदिखौ जुदि दिनै बासायनो हायोब्ला बे भुटान रायजोखौबो मानो बासायजानो प्रेज द लर्ड हालेलुया जों नुनो मोनगोन सानसे भुटानाव दै राननानै जेरै नाया बेफ्रावो हमस्लाबनो हाया बेबायदि बोथोरा भुटानाबो सानसे जागोन प्रेज द लर्ड जों बेबायदि प्रार्थनाजों जों थानि नोंथांमोननि बे इन्टारडिनोमिनेसन कमिटिया मोनसे गोख्रों प्रार्थनाजों थागोन आरो बे स्पेसियेलि भुटान प्रेयारनि थाखाय नोंथांमोना दोन नाथाय आं मोनसेल' खावलायना थांनो सानदों इन्टारडिनोमिनेसना गुबुन रोखोमनि बेलेग बेलेग आजेन्डा मिनिस्ट्रिफोरखौ दोनथ' मानोना गावबागाव मिसनाव गावबागाव मिनिस्ट्रिफ्रा दंखायो बहा मावनांगौ माब्रै मावनांगौ गाव गावनि मिसननि अर्गानाइजेसनफ्रा बेखौ लाखायो नाथाय नोंथांमोननि जे उद्देश्यनि थाखायहाय दिनै इन्टारडिनोमिनेसन प्रेयार ग्रुपआ सोमजिदों बे उद्देश्यखौ दोनबाय थाथ' बिनिफ्राय गुबुनाव दादोरो प्रेज द लर्ड अब्ला इसोरा बुंगोन वाव नै भुटाननि दैया बोहैलांब्ला बे रायजोनि जानानै आंनिसिम कमप्लेन खालामग्रा प्रार्थना खालामग्रा होबथानो आंनाव डिमान्ड खालामग्रा आंनि फिसाफोर ग्रुप दंखायो इसोरा बेबायदि बुंगोन अब्ला बे नेचारेल दै बानाया जेरै थौआ जिसुआ गसंथानानै जेरै दाद्रि होग्रासिनो बारहुंखाया स्रि स्रि दलद थादों दिनै बे भुटान रायजोनिफ्राय चाइनानिफ्राय हगार हरनानै नष्ट खालामनो सानब्लाबो आफा इसोरा बिसोरखौ हमथागोन प्रेज द लर्ड बेनिखायनो अनजाग्राफोर जोंनि प्रार्थनाया दिनै ओरै फैनि जोंनि प्रार्थनाया ओरै जे मावखांखाबाय जिसुआ मावखांखाबाय जिसुआ दैखौ होबथाखाबाय खिन्थु दिनै जोंबो फैनाया जाहैबाय आफा इसोरखौ जोङो हान्थु खरायनानै जों बेखौ हामबाय होनि जों बेखौ गौरब खालामनि आरो जों बेखौ बुंनि आरो जों सिखार लानि जोंनि खुगाजों सिखार होनि जे इसोर नों माब्लाबानो 2017 सननिफ्राय दैखौनो होबथानानै दिनैसो होबथाखाबाय आरो अरायबो होबथाबाय थागोन प्रेज द लर्ड जों जेराव